खुलुमबाय रायजो राजाफोर आङो दायो थांगासिनो दङ सिमलागुरि गामियाव बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि जायगा आरो बेयाव आं थांगासिनो दङ बेवहाय सासे मादैया गोबां गाज्रियै लोमजाना दङ बे बेमारखौ नोंथांमोनहा मोनथिनो मोनगोन बावैनो स्किप खालामनाङा अननानै आंनि रिक्वेस्ट जेने थेनेबाबो समय होबानो जाबाय जोबजासिम नायग्रोदो आं थांग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोनहा माखासे बाथ्राफोरखौ खोनासंजोबदो Mari, so ini je berbeda halat jana dong, loomजानाय jana dong. Beku नोंथाङा एसे रायजो राजाफोरनि सिगाङाव डाइरेक्टलि आं दा इन्ट्र'खौ होनोसै नोंथांनि सोमोन्दै बुंनोसै माबायदि जामारदों मा जादों बेखौ खोन्थाना होदो आंनि जानायाथ' माबायावहाय बेसावहाय टिउमार जादोंमोन जानायाबो गोबावथारसै 3 बोसोरानो जाबाय आरो डाक्टार ट्रिटमेन्ट खालामबोबाय आजां मुलि जाबोबाय मिलाया बिदिनो आरो आंबो खस्थ' खालामोना उइभिंआव सि सोंहैयो आङो सि दायो आं उइभिंआवनो खामानि मावनायानो माबा जाखाबाय 11 बोसोर जाखाबाय आङो बिदिनो फिसाफोरखौ बेजोंनो एसे एनै फोरोङो मायो ओमफ्राय दा जायखिजाया बिदि बेमाराव गोग्लैसोनाया 3 बोसोर जाबाय आरो ओमफ्राय होमबाबो आं बिदिनो उइभिंआव सि सोंहैयो बेजोंनो सिकित्सा खालामो एसे एनै दा मिलाया जाबाय ओमफ्राय नै दा जेनेबा टिउमाराबो देरबाय ओमफ्राय दा गाराय जाबाय आरोखि दा बेनिफ्राय आङो दा बिदि जानानै दं आरो मादैनि नामा गनि ब्रह्म होनो खुलुमबाय रायजो राजाफोर आं दंफैयो दायो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा एरियानि सिमलागुरि गामि नांदों नङा सिमलागुरि गामियाव दंफैयो आङो लावदुमा सिमलागुरि ओमफ्राय मादै नामखौ मा होनदोंमोनलाय गनि ब्रह्म मादैनि न'खराव दंफैयो बिथाङा ब्रेस्ट केन्सार जादों आं नोंथांनि सायाव खोन्थाबावनि जे प्रान्जल नार्जारि बिमायाबो बेबायदिनो जादों ब्रेस्ट केन्सार बेमार आरो बिथांनि बिमाखौबो प्रान्जला गोबां खस्थ'यै दायो नायगासिनो दङ केम' बायदिसिना खालामनांगासिनो दङ थिग बेबायदिनो बेराम नैबे मादैनावबो जागासिनो दङ ओमफ्राय दा मादैया माने बिराद दुखु खस्थ' सोलिना दं मादै सिखारनो हाया नामा हायो जिरायनो हायोना बे आङो मोदोम थोर मावोना मोदोम मावनायखौथ' नुखादों बेनो एसे बारा जालांबाय बेबो बे रायजोफोरनिफ्राय माबाफोर नोंथाङा लुबैदों नामा ओरैनो मददफोर लुबैनो माने रायजो राजाफोरनिफ्रायथ' आङो लुबैनाय बायदियानो जाहैबाय आरो जेनेबा आं दा नों बाबुखौ हास्थायनायाबो हांख्रायनायाबो जेनेबा आङो दस्राफोरनिफ्राय बायदिसिना खोनानाय हिसाबै आंखौ थिनदों आरोखि जे दानि माबायावहाय ओरैबायदि माबायोनो अनसुंथाइ हरो मायो होननानै रायजो राजाफोरखौ जोङो जयै खौसेयै अनलायलायनानै मिलायलायनानै बेबायदि सोरबा मोनसे जादोंब्ला एकदमबारे प्रब्लेमथार गोग्लैथारदोंब्ला जों बिनिसिम थांनो नाजायो आरोना बयनिबो न'खराव बेमार आजारा दङ लोमजानाय साजानाय दं बयखौबोथ' बहा नायनो हानो मादै होमबा जों मा खालामनो सानो जों जेराव जेरैसिम थांनो हादों बा बेवहाय जोंनि फेन्स फलोयिं जोंनि रायजो राजाफ्रा जायफोर जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दं बिथांमोना जाहाथे नोंथांनि हालोदखौ नुयोब्ला मदद खालामदों जायफोर गोसो दङ जायफोर नोंथांखौ मदद खालामनो नोंथांनि दुखुखौ नुनानै गोसो दं बिथांमोना मदद खालामगोन आरोना दा जेरै हमना ला जों माखासे सुबुंफोरखौथ' जों रायजो राजाफोरनि दारै मदद खालामफैदों आंथ' मा आं थांदों बुंना हैदों आंनाबो थांदों बारु गारिनि थाव खरस बायदिसिना एसे एनै खरस थांदों अब्लाबो बेफोरखौ नायालासिनो आं माने रायजो राजाफोरनिफ्राय माने मदद बिनानै बैसोर सुबुंफोरनो होदों आरो इसोरनि अननायाव रायजो राजाफ्राबो बिसोरनि सायाव अनसायना होदों आरोना दा नैबे मादैया ब्रेस्ट केन्सार जादों बिथांनि सिकित्सा खालामनाया माने बेसेबांसो बोरैबा माबायदि सिकित्सा खालामदों मादैनो आंनि सिकित्साया दा
माबानायावहाय बे सिभिलावनो खालामदों आरोखि क'क्राझार सिभिल क'क्राझार सिभिलाव मा नाम मोनथाय डक्टरा केसरमा नामा बेजों सिगाङावबो खालामदों माबाजोंबो खालामदों आङो सिलारायजोंबो खालामदों नार्जारिजों खालामदों मा बुंदों बिसोरलाय मिलायाखै आरोखि ओरैनो नायै नायै जानाय मुलि हरदों बिजि हरदों लादों मिलायाखै ओमफ्राय नै दा बारा जागासिनो दं नामा औ दा नैबे माबा बि नार्जारि मामोनथाय बेजों नायगासिनो दं आरो आं ओमफ्राय दा बेयो जायखिया सेलेन होनाया खेबनै जाबाय माने बिस्थिनजों होगासिनो दं आरोखि ओमफ्राय खानायाबो गुहांबाय नामा खानायाबोथ' गुखागोनखा गुजोबगोन होनखादों खानायखौ माने सोंखादों नालाय बे सारनावनो खानाया गुबाय होननानै उफाय गैया बे गुलांजोबगोन होनना बुंदों आरो डक्टर सारा ओमफ्राय दा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं माबाजों बिस्थिनजों लेंहरो खेबनै जाबाय सेलेन लानाया ओमफ्राय दा जोंहा न'खराव फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासेल'खा फिसा साथामल'खा बे बिफायाबो गैखाला गोबावखासै होमबा गथ'फोरखौ नोंसो नायोमोन आरोना ओमफ्राय दा गथ'फ्रा माबोरै दङ दा फिसा हिनजावाबो हाबा जाबाय फिसा हौवायाबो हनै जेनेबा आंनो बारा मोजां फोरोंनोबो हायाखिसै गैयिनि थाखायनो हाबा लाबाय आरो फिसा हौवायाबो दा उफाय गैया फिसायाबो हनै माबा दाउ बयलार माबायो दानोना औ बेदर बायदिसिनाथ' मोनजाखाया हाबा जायाखैना सोर फिसाज्लाया हाबा जाबाय उन्दैबो जावजा मोनदों खस्थ'ना फिसायाबो गथ'बो जाबाय आरोना औ उन्दै हिनजावसा गोजा जावजा फिसौफोरा दा हनै फिसायाबो खस्थ' आंबो खस्थ' बिदिनो अयभिङाव सोंहैयो बिजोंनो सिकित्सा खालामो ओमफ्राय दा बिसिनाव गोग्लैसोनानै थानाया माबा जाबाय आरो 3 माससो जाबाय कन्टिनिउ ना औ बारा जालांगासिनो दंना औ दा बे समावनो फाहामनो हायाब्लाथाय उनाव बाराद्राय जासिगोन औ नोंथाङा हामनो लुबैदों ना मादै फिसाफोरखौ नायबालाय हामनो लुबैदोंमोन जेनेबा बैसोआबो एसे दं हिसाबै फिसाफोरखौ एसे फिसौफोरखौ एसे देरबा हामगौ साननाय थादोंमोन आरो आंनाव नंखायनो नाजादोंमोन नंखायनो नोंसोरखौ आङो बिदिनो मोजां खोनानाय मानसिफोर थिननायजों माजों टेनसन लानाङा नाजादों गाबनाङा नोङो जों रायजोफोरनि जेसेबांखिनि हायो जों बेखौ मदद बिनानै होगोन आरो रायजो राजाफ्रा एसेबां अन्थाइ बिखाबो नंखाया आं बाखि माखासे रायजो राजाफोरजों रायलायनोसै थेंक इउ मादै दे रेस्ट लादो खुलुमबाय मादै स' रायजो राजाफोर दायो जोङो सिमलागुरि गामियाव दंफैयो आरो गोबां मानसिफोरबो दं नायबानो जाबाय बेयावहाय ओमफ्राय जों बेवहाय फैनायनि खारना जाहैबाय नैबे ब्रादारा आंनाव कल खालामदोंमोन मा नाम नोंनि नामा ब्रादार सोरां ब्रह्म बे ब्रादारा आंनाव कल खालामदों बिथांनि न'खरनि माखासे हालोदफोरखौ खोन्थाहरदों माने बिथांनि बे मादै गुमैया माने लोमजानानै दङ बेबो ब्रेस्ट केन्सार बेमाराव गोग्लैसोनानै दङ आरो कन्टिनिउ 3 दान जाबाय माने 3 मान्थस गोग्लैसोनानै माने उन्दुनानै बिसिनाव थाबाय थानो गोनां जागासिनो दङ गसंथ' हायो आरो जायफोर जादों ब्रेस्ट केन्सार बिथांमोना मिथिखागौ एक्सपिरियेन्स गोनांखा दा बिथांखौ फाहामनो थाखाय माखासे रांनि अनसुंथाइ गोनांथि जादों न'खरनि हालोदा एसे गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ बेमाराबो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ बयबो माने मदद खालामदों बाट बिथांनि जे फाइनान्सियेलि प्रब्लेम बेखौ दायो सुफुंजोबनो हाथ'वाखै थ' बिनिखायनो रायजो राजानिफ्राय मोनगोन खोमा साननानै माने आं जिहेथु भिडिअ बानाय नालाय दा नैबे बिथाङा आंखौ कल खालामबाय लेंहरबाय ओमफ्राय आंबो माने क'क्राझाराव दं हिसाबै आंबो फैबाय बेयावहाय नायलांनो होननानै दा आं भिडिअ बानायस्राबाय जाहाथे नोंथांमोना जुदि मदद खालामनो हायोबा अनसुंथाइ हरनो हायोब्ला बे मादैनि दुखुखौ नुनानै नोंथांमोना मदद खालामनो हागोन आं स्क्रिनावहाय नाम्बारखौ होनानै होगोन मादैनिया एकाउन्ट नाम्बार दंना मादैनि दंना
स' आं एकाउन्ट नाम्बारखौबो मादैनिखौ होनानै होगोन बाट नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनायनि सिगां डिप'जिट खालामनायनि सिगां मादैजों फंनैसो बाथ्रा रायज्लायनो लुबैदोंब्ला मादैजों रायज्लायग्रो आं नाम्बारखौ होनानै होगोन बेजों रायज्लायनायनि उनावहायसो नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय मादैनो मबाइलखौ होबानो जाबाय मादै आं नाम्बारखौ होनानै माखासे सुबुंफ्रा डनेसन खालामगिरिफ्रा माखासे गोबां रायजो राजाफ्रा बेमारिफोरजों रायज्लायनो गोसो जायो जायनि जाहोनाव बिथांमोना रायज्लायखांनायनि उनावसो माखासे डनेसन होयो आरोना आरो नोंथांमोना टाइम पास खालामनो थाखाय कल खालामनाङा जास्ट नोंथांमोना माबा मोनसे बाथ्रा मोन्थिनो लुबैदोंब्लासो नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आं स्क्रिनावबो एकाउन्ट नाम्बारखौ होना होगोन डिसक्रिपसनावबो नाम्बारखौ होनानै होगोन आं आरो बाराखौ जेबो बुंनो थांला नोंथाङा माबा मोनसे बुंनोबा नों बुंनानै होबानो जाबाय दा बेखौनो आंबो नोंथांनि गेजेरजों नोंथांनि मिडिया बे चेनेलनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ बुंनो लुबैयो बा रायजो राजा आइ आफाखौ बुंनो लुबैयो जाहाथे आंनि बिमाया बेरामाव गोलैसोनानै थानाया गोबाव समानो जाबाय दा बेनि थाखाय राहा गैया दा एसे एनै जा रांखिनि दं बेजों नायगासिनो दा बुरजा बेरामाथ' बांबोगासिनो दा बेखौ फाहामनायनि राहा दा गैया जानानै दं आंनाव गाव सि दानानै सोलियोमोन दा बे गैया बेरामाव गोलैसोबाय हायला दानैनो दा आंहाबो न'खर फेमिलि जाबाय आंबो हाबा लाबाय दा मा खालामनो आंबो बाजाराव दाउ दानो ना गोदायो ओरैनो गासिबो फारसेथिं न'खर सामलायनांगौ न'खर औ आंनि जानायखौबो नायनांगौ जायो बेमाराबो बारानिफ्राय बारा जाबाय बेमाराबो गिख्रंथाव दा जेरैबो राहा गैयै जानानै दं आरो दोनथुमनो हालायनाय जमायनो रां जमायनानै नायनो हालायनाय बेबायदि केपासिटि गैया मा खालाम बिदा फंबायबो गैया जेराव बिफाबो गैया फरायफुनाय समाव बिफाया थैनानै थांबाय बेराफारसे आइया एसे एनै नायदोंमोन पिएलअ पास खालामनानै आंबो फरायनो हायासै जेरैबो राहा गैयै जाना आं दा हाबा खालामनानै दा न'खर सोलिनो थाखाय आं बाजाराव दाउ दानो दा हनै बिमाया बेखौ नायनो राहा गैयै जानायखाय ओंखायनो आइ आफाफोरनाव थाइसे थाइनै हायोबा रां अनसुंथाइ हरो बिमाखौ आं मोजां फाहामथाय लानो हायो बेखौ बुंनानै आं रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखाबाय मादै गुमिनि सोमोन्दै आरो लोगोसे नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना सम लागै मदद खालामनो हागोन कल खालामनानै दा मदद खालामनो हायाबाबो उनाव लागै नोंथांमोना मदद खालामनो हागोन जाहाथे नोंथांमोना सिगांनि जिखिनि समाव मदद खालामदोंमोन थिग बेबायदिनो थाइसे थाइनै बाराखौ नाङा नोंथांमोननियाव 1000 गाहाम बियाखै 2000 गाहाम बियाखै 500 गाहाम बियाखै 150 बेफोरनो बिराद जथेस्थ' जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफोर दङ अन्नानै नैबे ब्रादारनि बिमा एबा नैबे गुमि मादैखौ फाहामनायाव मदद खालामना हो केन्सार बेमार बिराद गिदिर बेमार बियो आरो बे ब्रेस्ट केन्सार बेमारा माने खोब आइजोफोरनियाव जानायखौ नुनो मोनो जेरै थिक माने प्रान्जल नार्जारी बिमानिखौबो जों नुनो मोन्दों बिथाङाबो दायो दिनै प्रान्जल नार्जारी बिमानियाबो दिनै थैसोनाय दङ माने एडमिट खालामबाय आं बेजोंबो रायज्लायहरदोंमोन प्रान्जल नार्जारीजों आरो बिथांनि बिमायाबो गोबां खैफोदाव दं बिथांनियाबो थै खम जानायनि थाखाय केम' खालामनो हायाखै जाहैदों दा नै बेबायदि सिस्टेमाव जाबोगासिनो बे मादैयाबो जुदि दा बे समाव जों जुदि रां एसे एनै अनसुंथाइ होनानै जुदि बे समाव जुदि जोङो फाहामनो हायोब्ला बारा लास्ट स्टेजसिम थांनाय नङा आरोना स' बेनिखायनो नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना मदद खालामो बे मादैखौ आं नाम्बारखौ होनानै होगोन डिसक्रिपसनावबो एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होगोन आरो जथेस्थ' नोंथांमोना गासै इनफरमेसनखौ लानो हागोन आरो जुदि मोजां फाहामसालि नोंथांमोना नुदोंब्ला बहाबाफोर बेफोरबायदि ब्रेस्ट केन्सारनि थाखाय नोंथांमोना निस्सय बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना खोन्थाहरनो हागोन खुलुमनाय थाबाय